हेल' स्नाफोर गुड मर्निं फुंबिलिनि बयनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ आरो आंबो चेनेलाव मोजां दङ दिनै फुंजानि नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ आरोबाव खनसे बरायहरलायबाय बिदिब्ला नोंथांमोना दिनै ब्लगखौ नायलांबाय थादो आङो दिनै मा शेयार खालामनो हायो नोंथांमोननो एसे शेयार खालामनानै स्नाफोर दिनै फुङावनो एसे सार्टखौ साफा सिबनानै लास्रांबाय आङो नै सनाफोर बिराद गोबावसैमोन नालाय दाख्लै अखा हालेबाय थानायनिफ्रायनो सिबाखैमोन आङो जा बुरजा जाखालायबाय दाखोरानै स्रां सिबना लाखांलायबाय ओमफ्राय नै दा बेलासियाव सावनोसै आङो बांद्राय मोजाङै सिबथ'वासै एसे रानथोंसै मोजाङै रानखानायसो होमबाबो एसे स्रां जाथारथोंसै सानजाहानिफ्राय सानाबो ओंखारबोगौ जारौरौ नायनो ना दुन्दियाया फाव रुजोब्बाय नैबे गोदान फोनायाबो रुजोब्बाय लाइआथ' लाइ बोथिथाम मोनजाबायानोसै एवजागाथामफोरनि बिबारबो बारबावबायसो आंना लाइआ जिखौबो दिनै आङो फुङावनो सुदों नै लामना लागोरसैलाय थाखोसे लामखांजोबलायबाय आरो सुबावनांगौसो दिनै बिराद बुरजा जियानो आंना दिवालीनि नै पर्दा सुस्रांजोबदों आङो आरो एसे सुबावनांगौ दङ नै मालाय मामिया मैया गाव केक बानायदों गाव बानायनाय जिदों लांसै स्कुलाव दिनै जानो सिफाया आंबो जानाय नायनो र' फिसाजो बानायनायनो सोरनि हेपि बार्थडे जाखो गोथाव जानाय नायनो आं माबानानै होबाय गाहा लगायनानै होबाय आरो गाव बानायनाय जाबाय ओमफ्राय दे बाय गोथावानो जादोंबो सबनो दोहिनि बानायनाय आरो बेयो दोहिजों मैदा ओरैबायदि सान्दुंखा नै सोनाबा दहाय फुङाव लामनाय जिया रानलायबाय आंना आरो दा नै गोदान सुनानै लामलायबाय माने कालि फुजानि नामाव एसे पर्दा सुस्रांजोबदों आरो दाख्लैनि बेरायनानै फैनायनि ड्रेसफ्राबो एसे एनै दंबावोमोन ना बेफोरखौबो दासो सुस्रांगासिनो लासै सानफा एफा दा नै बे रानखांजोब्बा दा एसे सुबावनांगौ दंबावोसो गांनै गांथाम जि गोदानफोर नै सनाफोर संनाय खावनायनि टाइम जालायबाय आंहा नै दालि जहल संसाबलायबाय बुट दालिनि जहल थाइजौ फिथाइ गोराननि पाउदार होलायनानै संलायबाय थाइजौ पाउदार होलायनानै माने बुट दालि गोजा हारसिङै संबा एसे गोखैदब बा गोथाव जायो नालाय ओमफ्राय थाइजौनि पाउदारखौ होयोबा खैसिब गोथाव जाखायो आरो संसाबलायबाय आङो बेखौनो दाउदै एवलाबायनोसै दा दाउदै बुजि दिनै सनाफोर केक बानायनो रेडि खालामनानै लालायबाय आङो आधा केजिनि केक पाइनापेल केक नांगौनो फाइनेलि बानायखांलायबाय आङो नै पाइनापेलनि केकखौ माबायदि नुखो सनाफोर डिजाइना बेबायदि बारा डिजाइन होआसै आङो सिम्पोल डिजाइन होबाय माने बे केक अर्डारा एनिभार्सारि जाहैदों ओमफ्राय दाना न'खराव मानसि थैदों नामा ओमफ्राय केकखौ हाया जाहैदों ओमफ्राय दा एनिभार्सारि लिरनांगोन ना लिरनाङा आं बेखौ सोंनाय जायाखै दा सोंनानै लिरनो थिनबा लिरनोसै लिरनो थिनाबा ओरैनो हरनोसै बेबायदि होबाय आङो माबायदि नुखो सनाफोर आंनि केक डिजाइना मोजां नुदोंना नुवाखै मोजां नुदों होननानै खिन्थाहरबानो जाबाय कमेन्टआव जानोसै नै जोंहा साहाजों
जानानै एसे गोथाव नङा नङा बांद्राय गोदै नङा एसे दै सब सबल' बे जायगायाव ना गोदै जाया ना माथाय जाफेराखैमोन जों बेहाय जादोंमोन आंबो ना बारा गोदै गैया आरो बेलाय माबा साथि बानायना होयो लामायाव बिसोरना बेबायदिखौ रुनानै आरो मेनाय बायदि खालामनानै सससो लगायनानै होयो माबा साथ मोनब्रैल'खा आदा केजियाव आधा किलो kadang bemba 80 टाका केजि kamu nggak masak langsung dari mana dia ambil ke sebelah nanti kamu dia apa nih tahu apa berang mana Hai doang dah main selama ni kamu ada sini sana dua tadi ni. दा नै सानाफोर आङो नोंथांमोननो जोंनि बर'नि थाखाय मोननैसो गोनांथार माने गोजोनथाव खौरां मोनदों बेखौ नोंथांमोननो एसे शेयार खालामना होनोसै आङो सोरबा सोरबाथ' मिथिखाबायानो जागोन नाथाय सोरबा सोरबा मिथियाखैबा मिथिनानै लाथोंसै होननानै आङो एसे शेयार खालामनो सानबाय आरो जोंनि बर'नि फिसा अपसारा बर'आ दाखालि सनिबार रबिबाराव माने डान्स इन्डिया डान्स सिजन 5 आव फाइनालसिम सौहैदोंमोन ना ओमफ्राय फाइनालावथ' बेसारा देरहानो हायासै अब्लाबो जोंनि बर'फोरनि थाखाय गोजोनथाव खौरां आरोखि एथ'ग्राम नाजानानै फाइनालसिम सौहैदों आरो फाइनालाव देरहानायमोनबा आरो साबसिन गोजोननाय फैगौमोन आरो अब्लाबो दाबो गोजोननाय दङ फाइनालसिम सौहैनायनि थाखाय दाथ' बे अपसारा बर' नानिया गामियाव फैफिनबाय नालाय गामिनिया बिराद गाजा गोमजायै बरायदों आरोखि जोंनि बर'फोरा हरैथिंजायनिया ओमफ्राय बयबो मोजां मोनदों फाइनालसिम सौहैनायनि थाखाय दाथ' बियो मुम्बाइनिफ्राय फैफिनबाय दा अपसारा बर'आ मा फोरमायदों अपसारा बर'नि खुगानिफ्रायनो एसे खोनासंनानै लादो सनाफोर नोंथांमोननो एसे भिडिअखौ शेयार खालामना होनोसै आङो हेलो फ्रेंड्स आप लोग कैसे हो आई होप आप लोग अच्छे होंगे मैं भी बहुत अच्छी हूँ आप लोग को पता ही है हम लोग का सुपर डांसर सेक्टर 5 का शो ख़त्म हो चुका है और अभी मैं अपने गांव पहुंच गई घर पे इस बार मैं टॉप 6 में पहुंच गई बट मैं विनर नहीं बन पाया क्योंकि सब लोग उदास है मेरी फ्रेंड्स सब लोग मेरी दोस्त मतलब वो उन लोग बहुत उदास है क्योंकि मैं विनर नहीं बन पाई बट कोई बात नहीं कंपटीशन में तो हार जीत होता ही रहता है और इस बार मैं फिर से ट्राई करूँगी मैं और कोशिश भी करूँगी और मैं मेहनत भी करूँगी ताकि मैं मुंबई फिर से जाऊँ और मैं आप लोग को मेरा न्यू टैलेंट दिखाऊँ और आप लोग मुझे इतना सारा सपोर्ट प्यार इतना सारा आशीर्वाद दिया है उसी लिए मेरे तरफ से बहुत बहुत थैंक यू और आप लोग मुझे ऐसे ही हमेशा की तरह सपोर्ट और प्यार करते रहना थैंक यू hele anh long lại bây giờ hele anh có được cái máy nằm आरो बेजों लोगोसेनो मोनसे खोथा शेयार खालामबावनोसै सनाफोर आङो माने जोंनि बर'फोरनि बाथौ सिबियारिफोरनि थाखाय आरोबाव मोनसे गोजोनथाव खौरांबाव सनाफोर जोंना माने जोंथ' जा रिलिजनाव माने हिन्दुइज्मसो लिरोमोन ना बयबो गासिबो हिन्दुआनो हिन्दुइज्म लिरोमोन जोंना एक्सट्रा बाथौनिज्म गैयामोन नालाय ओमफ्राय बाथौनिज्म जासिगोन होनदोंमोन ना दा बेखौ जाबाय होननाय खोनादों आरोखि माने भारतनि नखर मन्त्रि अमित शाहया माने गनायनानै लाबाय
गनायबाय होननाय खोनादों दा बेफोरबायदि गनायबायबाथ' जोबोद गोजोनथाव ना जोंनाबो बाथौआ बयजोंबो सिनायजानाय जासिगोन जोंखौथ' रावबो मोनथिजानो हिन्दु नालाय हिन्दुल' होननानै मोनथिगौ दा जोङो बाथौनि जिम लिरोबा जोंनि बाथौआबो बयजोंबो सिनायजानाय जासिगोन आरो गुबुन जायगायावबो आदसा बेबायदि होननानै दा बेनि थाखायबो जोंहा जोबोद गोजोननाय दं आरोखि दा आंबो सासे बाथौ सिबियारि जानानै आंहाबो बिराद गोजोननाय मोन्दों बे खामानि साक्सेस जानायाव नोंथांमोनहा गोजोननाय मोन्दों ना मोनाखै एसे कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय जोंनि बर'फोरनि थाखाय नैबे साननै सानथामनि गेजेराव बिराद गोजोनथाव रादाब लाबोदों नङा होमबा सनाफोर बिदिब्ला एसेनोसै सनाफोर भिडिअखौ नायनो थाखाय बयनिसिमबो थेंक इउ गोजोन्थों बाय बाय